खुलुमबाय स्टुडिअ दङ आं राजीब बसुमतारी बे समाव प्रमोद बर'नि नाजानायाव थामहिनबा रायजो सभानि सोद्रोमा प्रमोद बर'नि नाजानायाव लाबोनो हादों बिटिआर लाइमोनफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां आरो बेनो जाहैबाय बे गोजोनथाव खौराङानो जाहैबाय एबा बिटिआरनि लाइमोनफोरनि गोजोनथाव खौराङानो जाहैबाय गोलाव समनिफ्रायनो दाबि खालामबोनाय रेलवे रिक्रुटमेन्ट बोर्ड एग्जामिनेशन सेन्टारखौ क'क्राझाराव गायसननाय जासिगोन। थारैनो नंगौ बे समाव थांनाय 5 बोसोराव बिटिसिनि बारग' चिफ प्रमोद बर' बिथाङा लाइमोनफोरखौ बांसिन नोजोर होनानै खामानि मावदोंमोन सोलोंथाइ बिथिंखौ लानानै बांसिन खामानि मावदोंमोन जेराव आथिखालनि गोबां जोंनि बिटिआर ओनसोलाव लाइमोनफोरा सोलोंथाइ लानानै ओरैनो जिरायनानै दङ साख्रि बाख्रि गैया बेजों लोगोसे गुबुन गुबुन कम्पानि बायदि इन्डास्ट्रि गायसननायनिबो थांखि लादोंमोन आरो बेजों लोगोसे आईपीएस आईएएस जों लोगोसे एपीसी यूपीसी बायदि आईआईटी एमबीबीएस डक्टर इन्जिनियार खालामनो थाखाय गोबां खामानि मावबोदों बेजों लोगोसे गिदिरथार जाफुंसार होनना बुंनांगोन जे रायजो सभानि सोद्रोमा प्रमोद बर' थामहिनबा बिटिसिनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमोद बर' बिथांनि गोबां नाजानायनि उनाव बे समाव लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोजोनथावथार खौरां होननानै बुंनांगोन बेनो जाहैबाय गोलाव समनिफ्रायनो आथिखालनि बिटिसिनि एबा रायजो सभानि सोद्रोमा प्रमोद बर' बिथाङा गोलाव समनिफ्रायनो दाबि खालामबोनाय रेलवे रिक्रुटमेन्ट बोर्ड एग्जामिनेशन सेन्टारखौ जोंनि क'क्राझार जिल्लायाव गायसननाय जागोन आरो माबे जायगायाव गायसननाय जागोन दाबो थिरांथा खालामनाय जायाखै नाथाय बे समाव सुलुंनिफ्राय मोनथिना मोननाय बायदिब्ला रेलवे एग्जाम सेन्टार एबा रेलवे रिक्रुटमेन्ट बोर्ड एग्जाम सेन्टारनि जा सीईओ बिथाङा थाबैनो जोंनि बे बिटिआर ओनसोलाव दावबायफैगोन माबे ओनसोलाव बे रेलवे रिक्रुटमेन्ट बोर्ड एग्जाम सेन्टारखौ गायसननो हागोन बेखौ बे ओनसोलखौ नायदिंनो थाखाय बे समाव फैगोनखौ बे समाव एबा मासिगिरि रेलवे रिक्रुटमेन्ट बोर्ड एग्जामिनेशन सेन्टारनि मासिगिरि बिथांमोना साननैसोनि उनावनो फैगासिनो दं होननानै बे समाव मोनथिना मोननाय जादों बे समाव फिन फोरमायबावोदि प्रमोद बर'नि नाजानायाव लाबोनो हादों बिटिआरनि लाइमोनफोरनि थाखाय बा बिटिआरनि सोलोंथाइ गोनां लाइमोनफोरनि थाखाय गोजोनथावथार खौरां आरो बे गोजोनथावथार खौराङानो जाहैबाय गोलाव समनिफ्रायनो दाबि खालामबोनाय रेलवे रिक्रुटमेन्ट बोर्ड एग्जामिनेशन सेन्टारखौ क'क्राझाराव गायसननो हासिगोन आरो बेखौ रोखायै फोरमायथिनानै होदों रायजो सभानि सोद्रोमा प्रमोद बर' बिथाङा ससियेल मिडियानि गेजेरजों आरो थाबैनो बे रेलवे रिक्रुटमेन्ट बोर्ड एग्जाम सेन्टारखौ क'क्राझार जिल्लानि माबेबा खनायाव गायसननाय जासिगोनखौ बे समाव मिथिना मोननाय जादों।